खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन जितु दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानिफ्रायनो मोनसे हाबाफारि खुंदों मोननै हाबाफारि मोनसेया जाबाय 125 एमेन्डमेन्ट जितु बिल लाबोनायनि सायाव नेशनेल लेभेलाव सेमिनार खुंदोंमोन कन्स्टिटिउसन क्लाबाव दिल्लीयाव जोंबो बेयाव बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आरो दिनै नैबे दिल्लीनि जन्तर मन्तराव जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोरखौ मावफुंजोबनायनि दाबियाव दिनै बेयाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जों जयैनो जिहेतु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जों बेयावनो बे दाबिफ्रा जाहाथे जाफुंजोबो बेनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब होनो बेयाव फैदों आरो हाबाफारिया जाफुंसारनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरदों। जिहेतु सरकारनिसिम नोंथाङा माबायदि डिमान्ड खालामदों? जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि सुक्ति जाबाय बे सुक्तिनि मर्मै बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गं 22 जिल्लायाव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि राजखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय रांखान्थि भाबै आवगायनो थाखाय जि मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाना होबाय स्टेट एक्टनि आन्दाराव खिन्थु दिनै दानायल' जाबाय बे इन्टारिम माबायाव थाबाय खिन्थु दिनै बिनि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बिनि बिसायख'थिसिम बेखौ लांनो हायाखै बिनि रां बावजाया खम जानायखाय रायजो राजानि लुबैनाय बिथाय हास्थायनाय मथे खामानि मावनो हायाखै बेखौ जोंहा खुद्रिनाय मोनसे दं आरो गोबां जों खुद्रिसारनाय हाबाफारिबो लादों जायगायाव गतिके बे काउन्सिला जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जादोंमोन आरो जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे नेतृत्वआव जादोंमोन गतिके बेफोर दाबिफोरखौ मावफुंनो हानाया भारत सरकारनिबो दायित्व दं होननानै जों बुंनो सानो आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव गोबांफोर दफाफ्रा जाफुङाखै जेरै 5.2 दफा बे 5.2 दफा मथेबा बिटिआरनि बायजोआव थानाय जेब्लाक बर' डमिनेटेड एरिया बर' खोब ओनसोलाव जौगाथायनि माखासे खामानि मावनांगौमोन भारत सरकारा दिनैसिम बेखौ मावाखै बेजों लोगोसे 2006 मायथाइनि जितु फरेस्ट राइट एक्ट बेखौ बिटिआरनि बायजोआव सम्पुर्ण भाबै इमप्लिमेन्ट खालामाखै बेखौ खालामनायनि दाबियाव आरो जिहेतु कार्बि आंलंनि मोनसे जेंना बे गोलाव जेंना थाबाय हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ कार्बि आंलं डिमा हासावना बेफोरो जाफुंनायनि बेलायाव आरो ट्राइबेल बेलेट ब्लकनि बायजोआव थानाय जिबिलाक ट्राइबेल माहारिफोर दं बिसोरनि हानि मोन्थायफोरखौ रैखाथिनो थाखाय जितु मोनसे आयेन दंमोन सुक्तियाव 7.1 बे 7.1 दिनैसिम जाफुङाखै बेफोरनि जाफुंनायनि गिबियावनो आसाम सरकारा एसे गोसो होआखै जों बुंनांगोन बेनिखायनो जों दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु सुबुं जांख्रिथायनि हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम मोनसे खावलायनाय जिहेतु सुक्तिया जिहेतु भारत सरकारनि तत्ताबरनाव जादोंमोन गतिके रिक्स एन्ड रेसपन्सिबिलिटि भारत सरकाराबो दं बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि जों हास्थायदों खावलायदों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।